आं न'आवनो थानो सुखुला आइखौ नुबानो रागा जोंग्रा जाबाय आं बे न'आव थाला खोमालै आं बाहेरायाव थांसै आं आइनि मोखांखौ नायबानो रागा जोंग्रा जाबाय माबायदि बिमा बियो गावनि फिसाफोरखौनो बुथारनो हालायग्रा आंखौबो जुदि मालाबा बुथारोबा जायदु नोंखौ बेसेदि मोजां मोनोमोन आं नाथाय मोजां मोना मा जानो नों आंनि बिब'सो बिखा गावदों आंहा बेफोर गासैबो आइनि थाखायनो जाजोबदों आइनि आखला जुदि मोजां मोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन आबासेल बोराया जेब्लानिफ्राय आंखौ बेफोरबायदि होनना मोनथिदों दानि आंखौ इसेबो मोजांखौनो मोनला मोजाङै माथोखौनो होला आंखौ नङा सोर खिन्थाबानाय बेनो खिन्थाग्रा मानसिखौसो नांगौमोन आंनो आबा ओंखामा जाफैदो जाया आङो नोंसोर जाहैथां मानो जाया आबा नों दहाय फुङावबो जायाखै खेबसे जाया होनना बुंबाथाय मोनथिया नामा नोंहानो जाहैथां आबा नों आंखौ दासिमबो रागा जोंबाय दङ जालांबाय आबा नों बेफोरखौ लानानै रागा जोंबाय थानाङा बिमाखौ रागा जोंबाय थानाङा मोनथिगौ ना जायबा बिमाया गावनि फिसाजोखौनो बुथारनो हागौबा बेफोरबायदि बिमाखौलाय मानो रागा जोङा नोंथ' मालाबा आंखौबोसो बुथारनो सान्स लागोन खोमा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंलाय नोंखौलाय मानो बुथारनो सान्स लानो आरो आङो नोंनि आब'खौ बुथाराखैमोनथ' बै जांगिलायासो बेखौलाय दा नोंसो मोनथिगौ आयै आरो बुथारदोंमोनबाबो बुथाराखैमोनबाबो नोंनि आखलादो ओरैबायदि गाज्रि आयै आं मोनथियामोन जेब्लानिफ्राय नोंखौ बेफोरबायदि होनना मोनथिदों अब्लानिफ्रायनो आं नोंखौ नायनोनो बाग्रा जाबाय आयै मानो बेफोरबायदिमोन आयै नोङो हा एसेबांबो गाज्रि नङामोन दे ओरैनोबाबोथ' हाबाखौलाय सोरबा सोरबि खेबनै खेबथामालाय जाखायो माने खाफालनि लिरनायसो ना हाबा बेफोरो अ नंगौ नामा खाफालनि लिरनाय नङा हाबा नोंनो बेफोरखौ सोर खिन्थामारदों बै मानसिखौसो नांगौ आंनो मानो नांगौ नोंनो आयै नों बेफोरखौ मोनथिना मा खालामगोन जिखिजाया नोंनि फारसे आं मोनथिबायथ' सोर खिन्थादों बेफोरखौ बारा सानबाय थानाङा नंगौखौसो बुंदोंना बेबो नङिखौथ' बुङाखैना गासैखौबो सैथो बुंजोबाखै दे आंनिबाथ' आधा आधि बानायना बुंखादों बेयो जेबो बानायना बुङाखै नोङो आब'खौ बुथारमारदोंमोन न' बुथाराखैलै आबा नों मानो बुजिया बेसेबा गोसोखांबायसो थायो आङो आंनि आइ बांबुलिखौ नोंलाय मा मोनथिनो आं बिमासो बिनि मोनथिबाय रावबो बिमाया गावनि फिसाखौ बुथारनो हाया नागारनानै गुबुन हौवाजों थांनो हागौ थेवब्लाबो बुथारनो हायाथ' बेसेबा गोसोखांबाय थायो आङो आंनि आइ बांबुलिखौ दिनै जुदि थांना थानायमोनबा बेसेबा सिख्ला गिदिर जागौमोन जावायसोआनो मोनगौमोन आङो नाथाय बै जांगिला फाप्पियानो बुथारनानै नोंनि सेकेन्ड हासबेन्डा वाह आयै वाह लोगो नांनानै नोंसोर आब'खौ बुथारदों आरो ना बुथाराखैलै आबा मानो बुजिया बुथाराखै आंलाय मानो बुथारनो बुथारदोंमोन नाथाय मैथास्रि मादैया बासायनायखायसो थां बेनिफ्राय ओंखारलां नोंनो जाहैथां आंनि बाहागोखौ उखैयाखै आङो उखैबा गावनो संना जागोन थां आंनि रुमनिफ्राय ओंखारलां एक्सखौ गैयाखौनो बुंजायो दे माने बेजों ओरैनो साननैसोल' रायज्लायदोंमोन आङो ओमफ्राय नुदों देनाय खेबसे ओमफ्राय जोंनि हाथायाव थांदोंमोन ना बियो ओमफ्राय आंबो लोगो सासेजों थांदोंमोन बेयाव माने माथोल' होलायदों आरो ना गिदिंफेराखैबो बेजों आरो साननैसोल'सो रायज्लायदोंमोन नालाय बिदि जेबो गोसोथोलायनायानो जायासै बेनिखायनो गैयाखौनो बुंजायो अ नंगौ नामा ओमफ्राय बेजों मा बेरायफेरासै आरो खेबसेबो आयु बेरायनायथ' बाद हो बेजों आङो 1 मिनिटखौनो मोजाङै रायज्लायफेराखै माने मा जादों खेबसे हाथायाव लोगो मोननायाव माने आंबोथ' सासे लोगो लांफादोंआनो ओमफ्राय बेबो सासे लोगो लाफादोंमोन ओमफ्राय बेबो लाजिसोयोहाय सेंग्राया आंबो लाजियोना ओमफ्राय दा सानैबो नुलायनानै बिराद लाजियो आरोना जेन थेन मा खबर होननानै सोंदों बियो आंखौ ओमफ्राय आंबो मोजां होनना बुंबाय ओमफ्राय आं बुंदों नोंसोर दानो थांसिगोन नामा होननानै ओमफ्राय बियो बुंदों दसे थाबावनि र' होननानै ओमफ्राय बियो दे होमबा थाथ' होननानै थांखाबायहाय बिनिफ्रायनो जेबो लोगोबो हमलायाखै माबा एकदम माने मोजाङै रायज्लायनानै थायाखै बिनिफ्रायनो अ नंगौ नामा बिदिसो औ बाद होदोलै XYZफोरखौ आंना खिन्थु एक्स दंमोन सासे माने बोसोरनैसो मोजां मोनदोंमोनानो दे ओमफ्राय उनाव सिख्लाया फाल्थुलै बेलेग लानायखाय
ओमफ्राय बिदिनो गारलायनाय जाबाय। ए दे जेबो नङा दे सेंग्रा सिख्ला टाइमावलाय मा XYZ फोरालाय थाखायो। नोंहाबो बेनोल'मोनबा? औ आङो बे सासेजोंल' रायज्लायोमोन आरोना बेबो साननैसोल'सो बाखि रावबो गैला आंहा माने आं आरो गुबुनफोर बायदि नङाना बिदि बेनिखायनो आंहा मोजां मोनलायनाय गैयामोन आरोना बे सासेजोंल' साननैसो रायज्लायोमोन नामा सुक्रदिपमोनहाय। दे बाद होदो बेफोरलाय मा जेबो मोना आं बेफोरखौ थाबाबो थायाबाबो नोंनाबो दंमोनबा दंमोन आरो आं जेबो साना बेफोरखौ थांखांनायफोरखौलाय आरो मानो गोसोखांबाय थानांगौ न'। औ नोङो जोबोद मोजांलै साननो गोरोंथार मालाय। ए नंगौ नामा? औ नंगौथ' आरो नोंजों रायज्लायना जोबोद मोजां मोनग्रा जाबाय आं। आंबो नोङो फन हराबानो दानिया थानोनो सुखुला आङो नोंनि फन फैगौबा होननानै नेबाय थायो आङो। औ आंबोथ' बिदिनो नों हरगौबा होननानै सानबाय थायो। ओमफ्राय दालाय माथो खालामदों? आङो नै हाथायाव ओंखारबोदों र' जोंनिथिंजाय हाथाय ना। अ नोंनो मायबाफोर नांगौ नामा? आङो आंनि थाखाय बायनो नागिरदों नामा नोंलाय? मायबाफोर नांगौबा लांनो हायनोसै। माथो बुंबावनो नांनायाथ' गोबां नांगौ दङ जिनिसफोरानो थेवब्लाबो नाङा दे। बुंना आं हैगोन दे आं बायनो रोंगौथ' सिख्लाफोरनि। आयु दे होमबालाय एसेबां आंनो होनो गोसो दोङोबा बायनानै माबा लाबो होमबा माबाखौनो बै माबा कुर्ताफोरखौनो लाबो। कुर्ता दे लांगोन दे आङो नोंनो गांनै लांनो हैगोन। ओमफ्राय लंपेन्टबो नांगौ नामा? लंपेन्ट औ नांगौ नांनायालाय थेवब्लाबो दा नांथ'आ दे। दे गांसे बायगोन दे आङो नोंखौ रियेलावबो नुवाखैना नोंखौ रियेलावबो नायना फैगोन ओमफ्राय गस्लाफोरखौबो हैना फैगोन गाबोन नङाबा समफोर थांगोन दे। दे जागोन दे फैबानो जाबाय। ओमफ्राय नोंसा रायबालाय आंखौ नुबाथाय? बेलेग जायगायाव लोगो हमहैगोन दे आं नोंनो फन हरगोन। माने आं दा आनै लाहानावसो दंथ'यो र' साननैसो थाबावनि माने जोंहा आनैया खामानि मावनो हाया जादों बेमार जाबाय दङ बेनिखायनो आङो साननैसो थाफैदों आरोना ओंखाम संनो। दे मोजाङानो दे बिदिनो हेल्प खालामना होनांगौ। औ र' थांनि र' दे होमबाना बेजे आंखौ आनैया लिंहरदों र' ओंखाम संनो लिंबाय खोमा। औ दे थां उनाव हरगोन दे। औ दे उनाव हर। दे होमबा ना बाय। बाय। मोजांलै सिख्लाया गियानबो दंसोयो मालाय खामानिबो मावसोयो खोमा। दे मोजाङानो दे आंनो खामानि मावग्रा सिख्लायानो नांगौ। बादुलि सिख्लाफोरखौ आं बायोलै आरो बांद्राय थंगालि बंगालिफोरखौबो बायो आङो। बे सिख्लाया मोजां खोमा दे माने रावबो बिदि बयफ्रेन्ड गैयामोन ना बे जुदि थंगालि जानायमोनबा बयफ्रेन्डआथ' थाथारगौमोन सानै साथामसो। अनसुमाया आंखौ गोसथोनायनि दाबिस लांनो थांनायनि दे। आं दिनै माने ओरैबायदि खुसि थारैनो आङो अनसुमाखौ गावनि सिमांनि राजा बानायनो हासिगोन। औ दख'ना गोदान गाननानै फालि गोदान लालायनानै बबाव थांनो नागिरदों नोंहालाय? दिनै जोंनियाव हाथाय नङा होनबा मंगलबार हाथाय थांनि र' हाथाय जानो बै समबारि मादैजों बेसेबा गोबाव जाखाबायना आङो जोंफोरनि हाथायखौ नुयिया जानो मोनिया दिनै बेनिखायनो थांनि र' आं। ए गसाय 7:30 हाथायाव थांनांगौ जाबाय आरो 9-10फोराव थांबाबो जायो। थांनोसै दा आरो समबारि मादैखौबो नेहैनांगोन ना बिदिनो 8थानि बारखागोन आरो गरमथारना बेनिखायनो फुङावनो थांना फैनोसै। दे आंनोबो होमबा ब्लाउस गांसे लाबोफानाय आखाइ खान्दा। है लाबो आं रोङा आङो बायबाय थानो माबाया टाइम गैया गरमफोराव नों बायना ला आं मिथिया। आयु ब्लाउस गांसेल'खौनो नोङो बायनो हाया आरो? हाया आङो एसेबां गरमफ्राव आं थांसै। नों लाबोआबाबो समबारि मादैया लाबोगोन दे आं फैसा हरफानि। नाङा मादैया डिस्टार्ब मोनगोन मा जानला मानलालै नों माबा हाथायाव थाङा नामा नोंलाय माथोहाय ओरैबाबो हाथायाव थांखाबाय थाखायो नों बायना ला बेयाव गरमफ्राव मालायखौ डिस्टार्ब होनाङा मिथिबाय। बिनियानो आन्दानि बायनो लागा दं मालाय आरो नोंनिखौलाय मानो डिस्टार्ब बायना होनो बेलाय। दोन नाङा आं खिन्थु लांखाया फैसा हरबाबो। आयु मा बायसि गथ'हाय लाबोआ होनदोंना आङो लाबोआ दे। नङा नोङो लाबोआबाबो मालाय मादैया लाबोगौमोन ना। माबा बुंखाबायानो माथो मालायफोरखौ डिस्टार्ब होबाय थानाङा गरमफ्राव। मा जाबावनो
ओमफ्राय बिजामादैयालाय खैदिनसो थानो होदों न'आवलाय? 10 दिनसो थानो होखादों। होगोन मायाबा 10 दिन। आयु दिनैल'सो फैदों आंखौ होखानायानो जाबाय नामा? होखाराहाय मा थाबाय था खैदिन थायो थेवब्लाबो आरो बिजामादैनिबो बाथ्रा दङना। बे नोंसा बोराय मांग्रां बिजामादैयालाय मा 10 दिनसो थाखागोन आं मिथिबाय। रावबो जेबो बुंनो हाया आंखौ। नों मा सानदों जेनेबा आयै बै बोराय मांग्राया आंखौ लिंहरबानो आं थांगोन? थांसाबबाया आंनिसो गोसो आं खैदिन थायो थाया बाल। आयु बिदिबा जायानाय दा नों हाबा जाबाय। हे सिरथा गरमफ्रा बखैबाय थानाङा थांसै आं। बे सासे गथ'आदि माला बुजिनाय जागोन हौवाखौनो इसेबो सैया। खालि बोराय मांग्रांल' होनना बासिबाय थायो बेथो। बिजामादैया आरो आंखौसो फन हरनानै खिन्थाहरो नोंसाजोआ आंखौ इसेबो अननो रोङा होननानै। आंबोलाय आरो मा खालामबावनो दा मानसियानो अननोनो ओंखाराबा आंथ' मालादि बुजिनाय जागोन दा बेखौनो सिन्थाबाय थायो आङो। बिदिबालाय बोरै मोजाङै संसार जालांनो हागोन दे बिसोरो थै। इसोरासो मिथिसिगौ दे आरो बिसोरनि संसाराबा मा जागोन। दा गथ' गथाय लानो टाइम जाबायमोन। बिजामादैयाबो बैसो जाबायना। बे गांजेमा गोसोम रानियानो इसेबो बुजिथारा। हौवाजोंनो थाफायाबा बुजायबाबो लायाहाय बेथो। दा दिनै आङो जेबो बुजायथ'वाखै र'। जेबो बुंथ'वाखै गाज्रि मोनगोन ना। दिनैल'सो फैदोंना बेनिखायनो जेबो बुंथ'वाखै आङो। दैया बिराद साफा जाना दं माथो। गुमारिखौ लाबोनानै बेयावनो जि सुफैनांगोन र' दिनै। ला बा बेयाव जि सुनो मोजां जासोदोंलै। आंबो दायो लंपेन्ट गस्ला सुनो लाबोनांगोन र'। बे घरिखौसो नुलायबायलै दै। नङा आं गामियाव ओंखारबानो बेखौबो मानो ओंखारनाय नुयोना आंखौनो फिसा खालामबाय थायोलै बेलाय। आङो माला ओंखारा बेखौनो सिआइडि खालामबाय थायो नामा बेलाय। सिगांथिं थांबावनो जांग्राव नोङो आइदै मा घरि नोङो घरिल' नङा खोमाना खानाबो ना। फारसेयाथ' घरिखा फारसेयाबो घरि जाबावगोन। जाथों दे नोंनाथ' फारसेया ओरैनो घरिखा बे फारसेयाबो जुदि घरि जाबावनांगौ नोंथ' ओंखामखौनो मोनजानाय नङा। सोर नायगोन नोंखौलाय। आथिं थोंसे घरिखायनो रावबो लाङा नोंखौ हाबा खालामना। आरो फारनैबो घरि जाबाथ' नोंखौ न'नि मानसिफ्राबो नायनाय नङा। मानो नाया जानो नायगोन। आरो ओइ गब्लि नोङो आंखौ मा सिआइडि खालामबाय थायो नामा? आं न'निफ्राय माला ओंखारा हा? मा आङो गामियाव ओंखारबोबा नोंखौल' नुग्रोयोलै खुजाथ्रानो दै। आं नोंखौ नायनो बायो दे गब्लि। घरि रिनु आंनि मेगन सिगाङाव नोङो नुजाफैबाय थानाङा मिथिबाय। थारमानेखि नोंनि गोसोआव आंनि थाखाय दंमारो हा फिलिंस दंमारो दाबो। खालि आङो नोंखौल' मानो नुयो नोजोर होबाय थायो आरोना नोङो आंखौ गब्लि घरि। आंखौ नोजोर होबाय थानाङा दे नों बायदि सासे घरि मानसिया थै। मुगैयो आङो नोंखौ मिथिबाय। बेनिखायनो नोङो आंखौ नोजोर होबाय थानांला। आंखौ गारनोबा गारदो नोङो। गोसो सिङाव जुदि नोङो आंखौ मोजां मोनोबा गारदो थाबैनो। नङाबा खिन्थु मोजां जानाय नङा दे खोथाया। साला नों आंखौ दाबो हास्थायबाय थायो आरोना। बिनिखायनो साला आं गामियाव ओंखारबानो नोंखौल' नुयो। जेनेबा नोङो मा सानदों आङो नों बायदि घरिखौ मोजां मोननांगौ हा? दै नों भुलाबो साननाङा दे गब्लि घरि। खुजाथ्रा साला नोंखौल' सिगां नुग्रोयो गामियाव ओंखारबोबानो। माबायदि मानसिनि साला साला खरा खम्फा घरिफोरा बिदिनो जामारलै बिराद असभ्य। मा असभ्य जाखो दे आङो जांग्राव। आरो आंनि गोसोआवथ' नोंनि थाखाय जेबो गैलाना। आरो नोंदि आंखौ सिआइडि खालामो नोजोर होबाय थायो होनदों। आं नोंखौ जेबो नोजोर होआ। आं रावखौबो नोजोरबो होआ रावखौबो नुनानैबो फैया मिथिबाय। थौ घरि साला लेथ्रा गोसो। घरि साला फारसेथिंजाय महरबो गैया माबो गैया। मा सानना लायो जेनेबा नोङो गावखौनो गाव। साला थाबैनो हाबा जालां। सोरबाफोर जुदि दांगुवा बालन्दाफोरा नायनो फैबा मिथिबाय। 80 बोसोर बोरायना थानायफोरा लांनो नागिरबाबो नोङो थां। आं नोंखौ नायनो बाबाय। बे गामिनिफ्राय ओंखारलांदो नों थाबैनो। आरो हिसानफोर थांनोबा थां। बै सुवालकुसिफोराव हिसान दायनो थां बा कम्पानिफोराव मावहैथां। घरि मावहैथां नों मिथिबाय। नाथाय जों गामियाव थानांला नोङो। नायनो बायो आं नोंखौ साला।
आरो नों बायदि खरिया जों बायदि हेन्डसाम सासे इसेबां मोजां सेंग्राखौ नों मानो सिमां नुबाय दङ मानो हास्थायबाय दङ नों फाग्लि नामा नोंनि बे खर' माथायाव गोबोरखि दंजोबो एले मानो गैया खोमा नों आंखौ मानो रायबाय थायो आंथ' नोंखौ जेबोखौनो बुङा दोन नोंनि गाबफ्लाना दिन्थिनाय आरो जेनेबा नों मा सानदों नोङो बिदि गाबना दिन्थिबा आंनि गोसोआ नोंनि थाखाय गलिलांगोन नो नेभार थैलांगोन थेवब्लाबो नों बायदि खरि मानसिखौ हाबा खालामा मुगैयोसो आं मुगैयोसो बिजांग्रानि गोसोआ मानो एसेबां गाज्रि इसोरनो आंखौ मानो खरि दाना हरनाय नुदोंना दिनै आं एसेबां मुगैजाबाय जायबा सेंग्राखौ आं बिराद मोजां मोनोमोन बै सेंग्रायानो आंखौ मुगैबाय थेवब्लाबो बे जांग्राया आंखौ बिदि रायनाङाना नङा आंनि गोसोआथ' बिनि थाखाय जेबो गैखाला थेवब्लाबो मानो आंखौ बिदि रायबाय थायो बियो नुबानो दुखु मोनो आङो जोबोद दुखु मोनो आंखौ बिदि रायनाङाना आंबो मानसिसो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय मैयाबो आङो भिडिअ लाबोनो हायासै मानो होनबा नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ आंखौ माने आंहा बेमार सोलिबाय दङ होननानै ओमफ्राय गोबाङानो सोंबाय दङ आंखौ आब' नोंनि बेमारा हामबाय नामा होननानै हामाखै लोगोफोर मोजाङै हामाखै आंनिया बेमारा बिखा आलौबाय थानाय ओमफ्राय गोरनाखौ सेथेनाय बायदि मोनबाय थायोमोन ना ओमफ्राय बिखा आलौनाया एसे हामबाय आरो ना ओमफ्राय गोरनाखौ सेथेनाय बायदि मोननाया बारा मोजां जायाखै दाबो नै बोरैबा सेथेनाय बायदि मोनबाय थादों आरो ना थेवब्लाबो आङो खस्थ' मस्थ'यैबाबो बानायथारबाय नोंथांमोनहाबो नेबाय थायो नालाय आरो बिथिंजाय बिराद गरम लोगोफोर आङो हरावसो भिडिअ बानायो नालाय माने ओरैबायदि गरम जोंनिथिंजाय नोंथांमोनजों माबायदि आं मिन्थिला जोंनिथिंजाय बिराद गरम आरो ना फेनसिङावबोथ' बानायनो हाया खख्रा बासना खोनागोन ओमफ्राय ओरैनोबाबो आं फेनसिङाव थाखाया लोगोफोर आं माने खायसो मोनो आरो ना आंल' नङा आंनि फंबायाबो माने फेनसिङावनो बारा थाखाया माने सानाव एसे थायो ओमफ्राय हराव आं फेन लाया आरो ना आंनि रुमाव फेनानो गैखाया माने आङो बिराद खायसो मोनो लागिबा आङो गिसिब लागोन गंसे ओमफ्राय फेनसिङाव आं थाया आरो ना एकदम हाल्ला खायसो मोनो ओमफ्राय जोंहा आइ आरो आफायासो फेनसिङावनो थाबाय थायो फेनखौनो एनि टाइम लाबाय थायो ओमफ्राय जों फंबायजों आंजों फेनखौनो लाया आंनि रुमावथ' फेनानो गैखाया मानसिफोरा आसरित मोनो आरो ना आंखौ माबायदि थायो एसेबां गरमाव होननानै लागिबा आङो हायाव उन्दुगोन गिसिब गंसे लानानै सिबबाय थागोन थेवब्लाबो फेन लाया आरो ना ओरैबायदि खायसो मोनो माने आंथ' गिसिब सिबबावसो जोंहा फंबायाथ' गिसिबबो सिबा हायावबो थाया बिदिनो थायो फेन लायालासिनो ओमफ्राय लोगोफोर थेंक इउ स' माच दे नोंथांमोना आंनि थाखाय बयबो माने मा होनो बेखौ बोर हरदों आरो ना हामथों होननानै बिराद गोसोखौ गोजोननाय मोन्दों आङो ओमफ्राय गोबाङानो बुंहरदों आंनियाबो सेमाबो नोंनि बायदि माबा बेमार जाना दङ बिदि बुंदों आरो आं सानदोंमोन बे बेमारा आंनियावल' दङ होननानै बे आसामाव आंनियावल' दङ होननानै ओमफ्राय नाथाय सोरबा सोरबि कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदों आरो ना आंनियावबो दं बिदि बेमारा होननानै मा लोगोफोर नोंथांमोननावबो दंमारो नामा आंनि बायदि बेमार बिदि गोरना सेरथेनाय बिखा आलौनाय दङबा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनाय ओमफ्राय सोरबाफोर मा मुलि जानानै हामदों खिन्थाहरबानो जाबाय आरो ना बिखा आलौनायाथ' एसे हामबाय लोगोफोर थेवब्लाबो गेजेर गेजेर जायो बानलु मस्ला जाबा जाबावगोन आंनिया आं बासिना जाबाय दं आरो ना बिराद गाज्रि आरो ना बे मोनसे बेमारा एकदम हामनोनो रोङा आरो जे माबाफोर जानो लुबैबाबो जेबो जानो मोना बिराद टेनसन आरो ना लोगोफोर फारसेथिंजाय ओरैबायदि खस्थ' उन्दुलाङाबो माबो लाङा दे होमबा लोगोफोरना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो ना थाथ'लायदो दे दिनै थेंक इउ